नै आलु सबा नै बेनो सोरबाफोर नुफेराखैबा नायदो हेल' एभ्रिवान वेलकाम माय बेक इउटुब चेनेलाव गासिखौबो बरायलायबाय आरोना बे आंनि बे गोदान भिडिअ गाइसमोन स' आं थांगासिनो दखान थांगोन आरोना गाइसमोन बेनिफ्राय जों गामिनि सकखौ आं दिनै देखायगोन आरोना नोंथांमोननो थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टिं मोन नायलांगोन होनना आसा खालामो आरोना जोंनि जायगानि लामाफोरखौ नायहरदों नैबा बायदिनि हाग्रा थालै ओमफ्राय ओरै साइडथिं नै सबायफोरा बिराद गुवारखा आरोना ओइनिफ्राय जायखिया 6-7-8 बिगासो जागोन आरोना ओरैजा सबाय गायनाया गायनाय नङा माने फोदों आरोना ट्रेक्टरजों हालेवनानै फोदों ओमफ्राय सगा बारा गोलाव गैला आरोना ओमफ्राय मोनसिगोन बै खनायावसो आरोना सगा खानसैबा गुमै टाइम जायाखै माथो 4:00ल'सो जादों खोमा अ दे ओइ गुमै जायो आं मोनबाय आरोना फाइनालि ओमफ्राय सखा नै सब फिसा बेनो आरोना गाइसमोन नैबेहायनो आरोना ओइ गंनै गंथामल' दं आरोना जेने थेने ओरैनो गामि गोजा सब जब पकरि जानोसै आलु सब दं ओमफ्राय ओरै पापर दं आरो जादलाबायनोसै मैदा जाहैबाय नैबे सायाव मैदा जाहैबाय पकरिबो ओमफ्राय निमखि ओइ आलु सब बानायग्राफोराबो हिनजाव गोजासो गासिबो मा हिनजाव गोजा जाखो आलु सब बानायग्रा होनदां कास्टमाराबो हिनजाव गोजा फानग्रायाबो हिनजाव हौवाफोरानो बांसिन फैबाङालै बे सगाव अन्थाइबारियाव हौवाफोरनि पार्टि